बा अबेनिबा महारानिया दासो सफैदों हनै एसेथा ओरैबायदिसो दा बेसो बिगोमा आंसो रुवाथि आरो एथ' गोबाव हस्पिटाल थांनो होननायानो ओंखामालाय सोरथो संगोन ओंखामा ओरैनो थानो होनाय बायदि मोनदों नामा नोंखौ बे न'आव ओंखामफोरा संबाय थां माबार बेसे उखैखौ थाबबो फैया थानो जानो उन्दुनायखौ न' मोनदोंदि जानो थाखाय ओंखाम मोनदोंदि बेनो जायाखै एसेबांदि गाजा अबेबा जायगायाव थांनानै हस्पिटालाव थांनायानो एथ' गोबाव जायो सोरबा माबार ओंखामफोरा संहै नोंहा ओंखाम संना जानो हाया मानो संनांगौ आंलाय खामानि मावग्रा सासे थाखानायावनो जानाय थानाय गाननाय जोमनाय ओरैनो मोनदों बायदि मोनदों नामा आयै नों मोनसे खोथा बावगारदों आब' हाबिलाया रुवाथि नङा बे न'आव आरो आब' हाबिलाखौ आंसो लाबोदों रुवाथि खालायना लाबोआखै आङो जोंहानि न'आव थाबोनो थाखायसो जोंहानि न'आव थानो थाखायसो लाबोदों नों न' गाननो थांदोंमोन माथो अनजालि नों बे फंसे खोथाखौनो बुंबाय थानाङा आंनि सिगाङाव न' गाननो थांदोंमोन आंनिसो न' आंनिसो गोसो आं आलासि जानो थांनोबो हानाय बेरायनो थांनोबो हानाय जेरावबो थांनो हानाय आंनि न' बेयो आं फैफिनगोन नोंखौल' सोरथो लाबोना दोननो होनाय बेखौलाय ओंखामखिनिखौबो संना जानो हाया बेखिनिखौनो एसेबां खायसो हस्पिटालाव थांदों बेनिखायनो गोबाव जादों मा जादों जोंफोरसो मिथिगौ नों सायावनो बेफोरखौ गाख्रबबाय थाबा जागोन नामा ओंखाम बोथिसेखौनो संना जानो हाया मानो बिमा नोंलाय मानो जानो आंलाय ओंखाम संना ओंखाम संना जागोन आङो मैगं हानांगौ आरो मैगङाबो दङ बे थालिर आरो आलुल' दङ बे थालिरखौ आं हागोन दानो आखायाव दागो दागि नांजोबगोन गोसोम खालारनि दैयाबोसो एसे आयरन गोनांसो मोजां नङा थालिरखौ हागोन आं बे आखाया गाज्रि जानो हाया आङो नेल पलिस फोनदोंल'सो आंनि आखायाव आङो नेल पलिसा खारा नामा मानिबा ओंखाम संबा दानो दै दांनांगोन माइरं सुनांगोन सबजि हानांगोन मैगं थाइगं हानायावनो आंनि आखायानो नेल पलिसाबो खारगोन गोसोमबो जागोन दागो रुवाथि थिसो नुगोन माथो आंनि आखाइखौ ओरैनो आं फैसा गारो नामा बेफोरखौ आं बायदि मालदार हिनजावा मालदार बिमाफोरा खामानि मावा रुवाथिफोरासो खामानि मावो गावनि फिसाफोरखौ संना जाहोखाया मिथिबाय नंगौ दे नोंनि बुंनायानो नंजोबगौ गेलेनाय बेरायनाय बेफोर सकनिफ्राय आरो नोंनालाय माथो दंबावो जेबो गुबुन गैखाला नोंहा मा खुगासिनो नायबाय थाखौ ओंखामा संहैदो नोंनि थाखायनो आंनि फिसाजोआ एसेबां थेब दाउखा बायदि जाथारबाय रायज्लायनायफोरा आगोल रायज्लायनोनो रोङामोन नोंनो फोरोंजोब्बाय बिखौ फंसे खुगानिफ्राय जेबो राव गैखाया बेनिफ्राय दायनिगिरि नालाय दाय मावनोसो मोजां मोनखायो नालाय बेनिखायनो फंसे खोथा गैखाया खुगायावबो माबायदि मानसि नों बायदि मानसि नुथाराखैमोनहाय आङो लाजिथारा नोङो निलाजिथार माबार संहै दे आं खिन्थु माबार ओंखाम मोनजाथारनांगौ खानसेबोल' ओंखाम जानांगौ नङाब्ला देहाया गाज्रि जायो महराबो गाज्रि जायो खानसेबोल' ओंखाम जायाब्ला महरफोरा गाज्रि एफेक्ट गोलैयो आंहा माबा माबिसो ओंखारलाबायगोन दानो मोखाङाव ओंखामफोरखौ सम मोनजायाबा सिख्लाय थानो लुबैदोंब्ला जानाय लोंनायखौ मोजाङै सम जाखानांगौ नोंसोरो स्टाइलनि बागैलाय मा मोनथिगोनथाय रुवाथि थाखानाय मानसिफोरालाय बेनो जागोन रुमा बेनो जागोन न'आ बेयावनो थायो बे सिख्लाया बेयावनो हाबनाय नुथारदों आं ओइ ओंखारबो दिसानो फैसा ओइ दिसानो फैसा सोर बांद्राय एक्टिं खालायना दा देखायसै आंनि सिगाङाव माने आं बुजिनो मोनाखै सोरखौ नागिरदोंमोन आरो मानो फैदों बेयाव मामोनबा मामोन लाजियाखै नोङो लाजियाखै बे खोथाखौ बुंनो लाजियाखै आंनि जानो गोनां हौवाखौ आंनिफ्राय सेख'नानै आंनि बयफ्रेन्डखौ आंनिफ्राय सेख'नानै लाजियाखै सोर होननानै सोंदों आंखौ मा जानला मानला खोथा बुंदों नोङो आरो सोर नोङो आं नोंखौ सिनायाखै आंखौ सिनायाखै नोङो नायना ला मोजाङै आंनि मुङा हेलेना आरो फंसे खोथा बेखौबो मोजाङै खोनासंनो ला आंनि जानो गोनां हौवानि मुङा जाबाय बारहुंखा बे आंनि मोजां मोननाय आंनि जानो गोनां हौवा मिथिबाय आंनि हौवानिफ्राय गोजानाव थाखा नङाब्ला नोंखौ खानाय साबथिं बोबथिं लामा बुबथिंगोन आङो मोनथिखा सिख्ला मा जानला मानला दाय होनो फैदों आंखौ दाय होआखै सिख्ला मानिबा दिसाया हेलेनानि सिगाङाव मोस्रोमसो खाथियाव फैनसमाया नोंखौ आंनि आरो बारहुंखाया एसेबां हेन्डसाम नायनो मोजां नोंखौथ' बारहुंखानि खाथियाव थानोनो समाया हाय थुथुलुद्रिंद्रि जानजाय गैया माबा गैया समाननो बुरै हिनजावनि बडिसो माथो नोंना गथ' सानै साथाम जाखानाय बिमा बायदिसो नुयो नोंनि बडिखौ मोखांखौबो बेबायदिसो नुखायो खोनासं हेलेना ना फेलेना सिख्ला साला लाजि गैया नामा नोङो मालायनि रुमाव बेबायदि फैनानै आंखौ जानला माला बुंफैनो आंनि रुमाव फैनानै नों बेबायदि बखिलाबायनो आंनि बडिया जायखियानो जेरैयानो जाया मानो गथ' साथामनि बिमाया नुनाय बायदि जाया मानो बुरै बायदि आंनि महरा जाया मानो महर दं गैया बेखौलाय मानो नांगौ बेजों खोथा गैया आंखौ बासि नोङो आंहा साइज गैया महर गैया बेजों आंहा जेबो लोब्बा गैया नाथाय आंनि केरेक्टारनि सायाव बेबायदि दाय होनो फैनाङा आंखौ
आंनि फिगारखौ बडिखौ मोखांखौ साइस गैया होननानै बुङा जेबो लोब्बा गैया अरजाया नाथाय आंनि केरेक्टारखौ बेबायदि दा बुंसै दे सिख्ला फैनानै रावखौबो बेबायदि जानला मोनला गोसो थोफैदों माबायदों होनना आंखौ सनमान बेबायदि बदनाम खालामफैदों आंखौ सनमान गैयानो सोर बुङा नोंखौलाय आं बारहुंखाखौ मोजां मोनो होननानै सोर बुंदों नोंखौ जानला मोनला बेफोर खोथाखौ बुंलायनांगौ नामा दाला मोखां मेगनजों नुनायानो खाफिखा मिथिबाय सोरबा बुंलायनाङा आरो नोंदि फन खालामबाय थायो आंखौ मिथिया सानदों नामा नोंदि बारहुंखाखौ फुस्लायनो थाखाय फन खालामबाय थायो आंखौ खोनायाखै सानदों नामा आरो नोंनि मेसेज माखासेखौ नोंनि फन माखासेखौ मबाइलाव आंखौ नुवाखै सानदों नामा आंखौ नुवाखै सानदों आं बारहुंखानि न'आवनो थायो मानोना आंजों बारहुंखाजों हाबा जागोन मिथिबाय आं नोंनो दाला मोखांखां साइसकिया पासिकियानो नोंनि थाखायनो आंखौ बारहुंखाया पात्ता जादों मिथिबाय नोंनो जोंनि गेजेराव हाबखनबाय थादों लाजिया पापनांगोन नोङो एम्फौ नांजोबगोन जिबनफोर नोङो हौवा मोननाय नङा मिथिखा हौवा फाग्ला जागोन नोङो मिथिखा जोंफोरनि गेजेराव हाबखनबा आंखौ जुदि नोङो बारहुंखानिफ्राय आंखौ जुदि सेख'नो नागिरो बारहुंखाखौ जुदि नों गावनि खालामनो लागिनो नागिरदों आंनिफ्राय जुदि नों बारहुंखाखौ सेख'यो नोङो जिबनफोर जोंदा सारा जिन्दगि नोङो हौवा मोना जानो थागोन नोङो बालन्दिसो जानो थागोन नोङो मा बालन्दि मा खोथा बुंदों मोजाङै सानै हयै बुं सिख्ला जानला मोनला बालन्दि जागोन होनना बुंनाङा आंखौ बालन्दि ओंथिखौ मायबा मिथिगौ नोङो मा ओंथि सोंथि दङ बेलाय नों बेबायदिनो जागोन सानसे समाव नों सान्थि गैयै जागोन आंनि हौवाखौ सेख'नो नागिरनाया बेबायदिनो जागोन नोङो रावबो रावनि हौवा सेख'वाखै बयबो गावबा गावनि जायगायावनो दङ मिथिबाय रावबो रावखौबो सेख'नो थायाखै नोंसो बेबायदि सानदों साननाय नङा दे साननायानो जा नुनायानो जा जियानो जा मिथिबाय जायखिजाया आंनि जानो गोनां हौवाजों बारहुंखाजों आरो जे नोंखौ जे आं आरो नुनो मोना मिथिबाय माब्लाबा जुदि आं नोंखौ नुबावनो मोनोना बारहुंखाजों खोनासंखा सिख्ला मोजां जानाय नङा खिन्थु आरो फंसे खोथाबाव लोगो हमनायथ' बाद हो नों जुदि फन मेसेजबो हरबावो नायखा खिन्थु आं मा खालायगोन ओरैबायदि खालायगोन आं नोंजों जुदि नों आरो आंनि हौवानि खिबु उन गोग्लैबावो थांबाबो रावबो हौवायानो नोंखौ नायनो हायि खालायगोन आं मिथिखा नोंबो सिख्ला आंबो सिख्ला होननानै नोंजों सनमान खालायनानै आङो मोजाङै रायज्लायगासिनो ओंखारलां आंनि न'निफ्राय ओंखारलां होनदों दानो नंखायखौथ' नांज्लायना बदनाम जानो थाखाय आंहा बेफोरखौ मावनायनि हुदा गैया आंनि न'निफ्राय ओंखारलां दानो ओंखारलां खिन्थु नोंनि न'आवलाय सोर थागोन बेबायदि गाज्रि न'आवलाय बेबायदि न'आव आं आगानबो होआ भिखारि आंनि न'आ बेसेबा समायना बिल्डिंसो बेफोर आंनि न'नि आंनि खाथियाव थानो समाया बे न'आव आंखौ आगानखौनो होनो समायखायाखैमोन मिथिबाय थेवबो आगान होबाय आङो सियाबा आं नोंनि बायदि बे न'आव माबायदि सिख्ला बेबायदि एसेबां रां खिन्दावले बायदि सिख्ला आङो आंनि जिउआव नुफेराखैमोन एसेबां गाज्रि आखलनि सिख्ला बियो मा खालायनो आं दा खर'आनो खामानि होला आङो सानख'नोनो हाला मा खालायनो हाया खिन्थागायनानै मा खालायनो आङो नोंखौ मोजाङै नायगोन नोंखौ फिसिगोन होननानैथ' लाबोबाय नाथाय आंनि हालोदा ओरैबायदि आं माबायदि आं दा नोंखौ ट्रिटमेन्ट खालायनो अबाव फैसा मोननो आङो बेबायदि अबस्थायाव आङो बबेनिफ्राय फैसा जगार खालायना लाबोनो आङो अबाव मोननो आं फैसा माबायदि ट्रिटमेन्ट खालायनांगौ रानिनि उन्दुदावनो बेसे मोजाङै उन्दुदों बियो बेसे सान्थियाव उन्दुदों माथो संसार नुखो बिसोरलाय नङा इसोर नोंबो मानोथो जोनोम होयो बेबायदिलाय जुदि लांनोनो गोसो फिन बे उन्दै बे संसाराव फैदोंल'सो आगान होदोंल'सो बे मानसिखौ जुदि नों बुथारनानै लांनो गोसो दङ मानोथो जोनोम होआ नङा होनबा इसोर नोंनि सिमाङा बेनो सोंथि इसोर मानो मानसिखौ बेबायदि जोनोम होनानै आलाय सिलाय खालामनो नागिरो आरो बोराय मानसिबाबो एसे खोथाया गुबुन जायो जे संसारखौ नुबायानो जिउआव जा खालायनांगौमोन जा माबानांगौमोन संसारखौ नुबाय जिउखौ हान्थिबायानो नाथाय बे उन्दै गथ'खौ बेलाय मा बैसो जादों बेलाय बोसोरनैयानो जायाखै मा बोसोरनै बोसोरसेयानो जायाखै बे गथ'खौलाय बेबायदि बेराम हरनांगौ आरो इसोर नोङो बेनिख्रुइ जोनोमखौनो होनाङामोन बे गथ'खौ जोनोम जायामोनब्ला जानो हागौ एसेबां खस्थ' बेबायदि सहायनो जानो गोनां जानायानो नङामोन खोमा जोंफोरबायदि मानसिया जोनोम मोननायनिख्रुइ जोनोम मोनैयानो मोजां मानोना जोंफोर जिउआव दुखुल' सहायनोसो फैखानाय बायदि जायो मानसिफोरा बुङो मालाय दुखुबो फैयो सुखुबो फैयो जिउआव जोंफोरनियालाय माथो दुखुआनो जोबा माथो सुखुआ फैनोनो रोङा माथो दुखुआल' थाबाय थायो दा बे उन्दै गथ'खौ एसेबां गिदिर बेमार खालायहोना हरबाय नोङो इसोर आं मा खालायनो दा आं माबायदि ट्रिटमेन्ट खालायनांगौ दा बेखौ माबायदि डक्टरनाव लांनानै माबायदि बासायनो हागोन दा आङो माबा खिन्थाहर इसोर माबा लामा देखाय नोंनो जोनोम होदों नोंनो लाबोदों संसारावबो बे उन्दै गथ'खौ जुदि बुथारनो गोसो गैया नोङो इसोर जोनोम होबा होननानै माबा लामा देखाय आं माबायदि बासायनो हागोन बेखौ मा खालायनो आं हमनोनो हाला मा खालायनो आं अबाव फैसा मोननो मा जाबावगोन रानि आरोखि नोंखौ थैनो होआ आं रानि
आरोखि रानि सना नोंखौ थैनो होआ आङो नोंखौ थैनो थाखाय आं फियाखैमोन ना नोंखौ थैनो थाखाय आं लाबोआखैमोन ना नोंनि थाखाय आं बेसे सिमां सुजुदोंमोन रानि मिन्थिगौ आं नोंनि असे बिमा नङा आं नोंखौ जोनोम बोआखै नाथाय आं नोंखौ गावनि फिसा बायदिनो फेदेरबोदों नोंखौ नायबोदों आङो आं सानदोंमोन नों सानसे समाव स्कुलाव थांगोन थाबायगोन बेरायगोन नों बेरायगोन सानैबो थांगोन नोंखौ स्कुलाव दोनहैगोन नों मानसि मोजां जागोन फरायगोन बेसे मा सानदोंमोन आं रानि आंनि बे साननायखौ नों जाफुंहोनांगोन रानि नों बेबायदि बेराम जानानै आंखौ गारलांनो हाया रानि आंबो हारसिं बे संसाराव रावबो गैया आंहाबो रानि आंहाबो रावबो गैया रानि बे संसाराव आं नोंखौनो गावनि साननानै नोंखौ नायनानैनो आं दङ रानि आंखौ बेबायदि गारनानै दाथां रानि आयराखि आंखौ हारसिं गारना दाथां नोंनि बेरामा थाबनो हामनांगौ हामथो नोंल' आंनि दागा रावबो गैया आयराखि सना आं नोंखौ जेबो जानो होआ रानि नोंखौ जेबो जानो होआ आङो बेखौनो होसिगोन आं दासो आंनि आखायाव फैबाय नों बथल नोंखौनो बेसे नागिरबाय दंमोन आङो बे मुलिखौनो बे हाग्रा बुथारनाय मुलिखौनो होसिगोन आं उफाय गैयाना बे रिस्कखौथ' आं लानो नांगोन बे हाग्रा बुथारनाय मुलिखौनो होसिगोन आं बयनोबो जोंहानाव मानसिफोर फैगोन ना जोंहा माथो खिर बानायोनो खिर बुट माइरंबो जाहोगोन माथो मानसिफोरनो गल्लाफोरबो जाहोगोननो नाथाय गल्लाफोराव बेखौ होनो हानाय नङा आङो बेखौ संनाय जिनिसावसो होनांगोन जेनेबा खिराव बुटावबो होनो हानाय नङा गामिनि मानसिफोरखौथ' लिंखागोनानो बयबोथ' जानो फैखागोन नाथाय आं बेखौ एसेल'सो होनांगोन जेनेबा आंनि टारगेटआ आंनि प्लेनिंआ जाबाय जाय जोंहानियाव मानसिफोर जानो फैगोन आरो बे मोसौनो बे जिनिसखौ आं एसे होगोन मोसौनो एसे बुरजायै होगोन आरो मानसिफोरनो एसे खमै होगोन बे फायावखौ एसे मिलायनानै होसिगोन एसेल' होगोन जाहाथे मानसिफोरा थैया मानोना थैब्लाथ' दाय जागोन ना आरो आं रावखौबो बुथारनो गोसो गैया माने आं मार्डारार नङा आं रावखौबो बुथारा नाथाय जास्ट आं एसेल' होगोन जाहाथे मानसिफोरा बेखौ जानानै एसे गोबायो बा खर' गिदिङो बेबायदिल' जायो बेखौ आं मिन्थिगौ बेखौ मालाय एसेल' जाबा खर' गिदिंनाय गोबानाय खिनायल' जायोनो थैया आरो एसे परिमानल' जाबा बेनिखायनो बेखौ आं एसेल' होगोन जाहाथे आंनि खामानियाबो जायो रावबो थैयाबो बे खेबाव आंनि प्लेनिंआ साक्सेस जाखाथारगोन बे हाग्रा बुथारनाय मुलियानो आंखौ बे सेंग्राजों हाबा जानायजों गोजान खालायगोन आंखौ बासायगोन बे मुलियानो थेंक इउ दे बे मुलिखौ जाय बानायदोंमोन बिसोरनि थाखाय मानोना बे आंनि जोबोद खामानि फैगोन सोरबा फैयाखैथ' एरसोना दोननि र' बेखौ बै न' सिङाव लांना दोननि र' गलाराव नङाब्ला बेयाव थानाय नुब्ला सोरबा हरखाबनो लानानै अबावबा हाग्रा साग्रा बुथारोब्ला मुलियानो गैया जाना थागोन बाबायाथ' हाग्रा संफ्रांनोबो हानाय ना मानसिफोर फैगोन होननानै औ बेखौ एरसोना दोनखोमाने आं बै न' सिङाव गलाराव Rani